खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोबां बर' रायजो राजाफोरजों अनसायजानाय सावथुन सिंखाय बर' सावथुननि साथाम सावथुननि महरगिरिफ्रा एशियानेट आइकननिफ्राय बेस्ट एवार्ड मोननो हादों। बेस्ट प्रडिउसार एवार्डखौ मोननो हादों ममता नार्जारी बिथांजोआ। बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननो हादों हेलिना दैमारी आरो बेस्ट डिरेक्टर एवार्डखौ मोननो हादों राजा नार्जारीया। फैबाय थानाय समफोराव बड'लेण्ड एफसीआ AFCA लाइसेन्स गोनां बिकास पान्टिखौ हेड कच महरै थिसननायनि लामायाव। बड'लेण्ड एफसीआ AFCA लाइसेन्स गोनां बिकास पान्टिखौ गावनि गोदान गाहाय फोरोंगुरु महरै थिसननो थियारि जादों। पान्टिया थांनाय सिजनाव बड'लेण्ड एफसीनि गोहोम गोनां केम्पेइननि बिफावगिरिमोन, जाय टीमखौ जारिमिनारि क्वार्टार फाइनालाव क्वालिफिकेशनसिम सौहैनायाव मैखोम बिफाव लादोंमोन। फैगौ सिजनाव आरोबाव बांसिन जाफुंसारनायनि मिजिंजों हानजाखौ दैदेननो थाखाय हेड कच महरै बिथांनि फैफिननाय खौरांखौ बड'लेण्ड एफसीआ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावदों, जेराव बड'लेण्ड एफसीआ AFCनि लाइसेन्स गोनां बिकास पान्टिखौ गाहाय कचार महरै थिसननायनि लामायाव। तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव जौगाथायनि खामानिखौ लानानै रिभिउ मिटिं। बाहागो लादों हाग्रामा महिलारिया। तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव रिभिउ मिटिं जानानै थाङो। तामुलपुर जिल्लायाव जौगाथायनि प्रजेक्ट, पाब्लिक वर्क्स डिपार्टमेन्ट PWD, पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट आरो मिउनिसिपाल डिपार्टमेन्टनि बायदि बायदि बिफानफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया बुंथियो दि मख'नाय बिफानफोरनि थासारिया तामुलपुर जिल्लायाव मोजाङैनो दं। बेजों लोगोसेनो तामुलपुरनिफ्राय अदालगुरि फारसे थांनाय लामानि गाज्रि थासारि आरो रङियानिफ्राय भुटान फारसे थांनाय राजा लामानि गाज्रि थासारिखौ लानानै खेंफोरथि होयो। गोदान सोरखार दानाया गोबाव सम जायाखै, बेनिखायनो दासान्दै जौगाथायनि खामानि मावनो रांखान्थियारि बाजेट गैथ'वा। जेब्ला बाजेट जागोन अब्ला गासैबो खामानि मावगोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारियाबो मैया खुंफुंजानाय बिफानारि रिभिउ मिटिं लानायनि बागै गुवारै फोरमायथियो। तामुलपुर जिल्लायाव खुंजानाय बे रिभिउ मिटिंआव आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारी, तामुलपुर जिल्ला बेंगिरि सिमिकरन, गरेस्वर विधानसभानि MLA बिक्टर कुमार दास, BTCनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी, मावफुं सोद्रोमा गणेश कसारी, महेश्वर बसुमतारी, भजन दास, MCLA रेखारानी दास बर'जों लोगोसे बिफाननि इन्जिनियार आरो सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। चिरां जिल्ला एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों। गुन गोनां सोलोंथायानो गोग्गो समाज दानायनि बिथा। नाथाय आथिखालाव चिरां जिल्लानि सिङाव गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सोलोंथाइ थासारि, फोरोंगिरिफोरनि आंखाल, फरा बिजाबनि आंखाल आरो गले गले फोरोंगिरिफोरनि सोलाय सोल' जानायनि जाहोनाव फोरोंगिरि, समाज, फरायसा, बिमा बिफा आरो समाजनि थाखाय गोबां जेंना सोमजिहोदों। लोगोसे आथिखालाव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बाहायनाया बांनाय, समाज बेरेखा आरो दाय गोनां खामानिफोराव लोब्बा जानाय, हाग्रानि जिब जुनारफोरखौ मैहुर खालामनाय आरो हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय बायदि थासारिफोरा बांबोगासिनो दं। बेफोर गासै जेंनाफोरखौ लानानै समाधान खालामनांगौनि दाबिफोरखौ लानानै चिरां जिल्ला एबसु लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोर फारियै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, चिरां जिल्ला ट्राइबेल संघ, बिजनी जिल्ला ट्राइबेल संघ, चिरां जिल्ला दुलाराय गुदि फोरोंगिरि आफाद, बिजनी जिल्ला दुलाराय गुदि फोरोंगिरि आफाद, चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गुथुम, चिरां जिल्ला बर' समाज, चिरां जिल्ला बर' हारिमु आफाद, बिजनी जिल्ला बर' हारिमु आफाद जथायै, चिरां जिल्ला बेंगिरि थामहिनबा DC आरो चिरां जिल्ला फरायसालि नायदिंगिरि IS बिथांमोननो गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। गसाइगावनि जलाइस्रियाव मैया क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ गोदानै दाफुंनानै लाबाय। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मिरु बिथोन बादियै मैया अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन क'क्राझार जिल्ला आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै
गोदान आफाद दाफुंनानै लायो। बे जिल्ला आफादखौ मिरु आफादनि गाहाय नेहाथारि कृष्णकान्त बसुमतारीनि लोगो आफादगिरि बिमल कुमार बसुमतारीनि नुजाथिनाय आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दखरा आफादनि मावथिफोरनि नुजाथिनायाव दाफुंनानै लानो हायो। गोदानै दाफुंजानाय बे आफादाव आफादगिरि महरै गसाइगावनि निबारन बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै सोमदोन बसुमतारीखौ सायख'नाय जायो। बे जिल्ला आफाद दाफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गुबै थांखिफोरखौ फोरमायथियो नेहाथारि बिथाङा। बे समाव इउपिपिएलनि गाहाय आफादगिरि राजुकुमार नार्जारिया बर'फोरनि गोरोबथाफोरखौ लानानै माखासे गोलावथार बाथ्रा फोरमायथिदों, जेराव बिथाङा मैया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ फोसावनो लादों, नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। गिबियाव बिथाङा लिरदों, बर' गोरोबथा, प्रमद, हाग्रामा, सानसुमा आरो बायसेत्रा 6 बोसोर गोख्रों सोमावसारनायनि फिथाइ महरै 1993 मायथाइयाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि मोननै दैदेननायाव गिबि बर' गोरोबथा BAC सागान होनाय जादोंमोन। बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव संकसनिफ्राय सदियासिम आलादा हादोरसा बड'लेण्ड सोरजिनो जिउ बावनानैब्लाबो सोमावसारदोंमोन। उनाव सिमनाबो गैया, बियाबबो गैया, बिसायख'थिबो गैया आरो जेबो गोहो गैयैनि जाउनाव दुलाराय बर' फरायसा आफादा एबा एबसुआ गोरोबथाखौ नेवसिगारदोंमोन। नैथि खोलोबनि सोमावसारनायखौ एबसुआ जागायफिननाय लोगो लोगो BLT हाथियार लाग्रा हमग्रा आफादाबो सेर सेर दावहा नांफादोंमोन। एबसुआव उरखावगोरा रबिराम आरो BLTआव हाग्रामा, चन्दन, काम्पा, हितेश मोना दैदेनदोंमोन। उनाव 2002 मायथाइयाव उरखावगोरा ब्रह्मआ रायजो सभानि MP जाहैदेरना सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिजों लोगो नांना बै समनि NDA सोरखारखौ नारसिनथारना एबसु आरो BLTनि संकसनिफ्राय सदियासिम आलादा हादोरसा बड'लेण्ड दाबिनायनि फिथाइ महरै BTC गोरोबथा खालामदोंमोन। BTC गोरोबथाखौ 6थि फारिलाइनि बेंखनाव लाबोनाय आरो बर' रावखौ 8थि फारिलाइयाव सोसननो रोंनाया बै समनि एबसु BLT दैदेनगिरिफोरजों लोगोसे सानै गोख्रों MP उरखाव आरो सानसुमामोननि गोख्रों बिफाव दं। नाथाय संकसनिफ्राय सदिया होननानै गासैबो ज्राब गारना संकसनिफ्राय अदालगुरिनि फास्ट 2 सिमल' सिमना बोथेनायाव बै समनि सनितपुर, धेमाजि, लखिमपुर बायदिनि बर'फोरखौ फोथायखेबस' खालामनाय जादों। ज' सोमावसारबाय, मुंख्लं जाबाय, बेंगुरा जाबाय, जोबथेसालियाव थानांबाय, गोबां दुखु जारला सहायनांबाय। नाथाय सोमावसारनायनि फिथाइ जानाय समावब्ला BTCनि 4 जिल्लानियाल' जुथे जाबाय। बेयावबो क'क्राझारना इउनिभारसिटि, CIT, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, एसेम्बलि, सेक्रेटारियेट बायदि गासैबो लाजोबनानै गुबुन जिल्लानि बर'फोरखौ आसि बिमा दिन्थिबाय। हाग्रामा महिलारिया गाहाय सागानगिरि जाना बयबो बर'फोरखौ समान नोजोरजों नायालासे गावनि राजखान्थियारि गोहो, धोन आरो मुं आरजिनायावसो मुखुब जाबाय। BTC गोरोबथा सागान होनाय समाव भारत सरकारा आलादा रायजो सोरजिनायनि जेबो बिथांखि गैथ'ला होनना बेखौनो लाथ'दो होननाया 2010 मायथाइयाव तेलेंगाना रायजोखौ सोरजिनो नागिरलायबाय। बे समाव प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि जाना दंमोन। बयबो नारसिनबाय, बोरै जाखो बड'लेण्ड जाया तेलेंगानाया जायो। एबसुआ मा खालामना थाखो? 2 दाना सिबाय, प्रमदजों रोनगोराजोंसो सोंनायनि फिननायखौ होनो गोनां जाबाय। मा खालामनो मा मानो हाग्रामा महिलारिमोन आद्रा दोनबोनाय संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड नांगौ होनना सोमावसारफिननांबाय। प्रमद, रोनगोरा, उरखावगोरा रबिराम आरो उनाव गबिन्द मोनबो नांफाबाय। गणतान्त्रिक गण आन्दलन जाबाय। नाथाय सिगाङावब्ला होबथाग्राया बायजोनिमोन, दानिया नखर सिंनि। एबसुनो थाइसेबो रां हरनो मोना। 110% बड'लेण्ड जाया। भारत सरकारजों सावरायनो दिल्लीयाव थांब्ला लाल साहा लोंहोना थोनहरग्रा नखर सिङावनो ओंखारबाय। बर'आ मोजां 3थि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे ओंथिगोनां फिथाइजों लोगोसे 34 बोसोर हाथियार हमना सोमावसारनाय NDB-खौबो लाफाना मोनसे सुक्ति खालामनो भारत सरकारा दावखोबोबाय। 27 जानुवारि 2020 मायथाइयाव Btr गोरोबथा जायो। सिमना बारायना गहपुर खाथि सिमुलगुरिसिम लांनाय, 40निफ्राय 60 बियाब बारायनाय, 125थि संबिजिर सोदांना मिरु सरकारनिफ्राय थोंजों रांबावजा मोननाय, 1500 कोटि जुनिया रांबावजा, Btr-नि जौगानायनि थाखाय मोनफुंनाय बायदि दफाफोर सोसननाय जायो। आरो बाङाय समनि गेजेराव संकसनिफ्राय सदिया नङाब्लाबो संकसनिफ्राय गहपुरसिम सिमना बारायनाया जोबोद रंजाथाव बाथ्रा। सिमना बारायनाय लोगो लोगो रोजा रोजा सनितपुर बिश्वनाथनि बर' नखरफ्रा हानि मोनथायखौ मोनबाय। जौगानायनि थाखाय
बे 1500 कौटि पेकेजनिफ्राय एसे हरब्लानो जायो आरो 125 संबिजिर सोदांनायखौ बयबो खौसेयै जुजिब्ला रां बावजानि जेंनायाबो जोबनानै थाङो। नाथाय दा मा नुखो? राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय हाब्रु सारलायनाय, सनितपुरनि हाबखानाय गामिफोरखौ रां थोयैखायनो बिटिआरनिफ्राय होखारहरफिननोसै। हा नों एथ' गोहोगोरा दैदेनगिरि होनलाय लाबोदोब्रा रांखौ थोजासे ना हाया? गावजों गावब्ला मोसा, मालायजोंब्ला दाउसा, बेफोरबायदिखौ फोरमायथिदों राजकुमार नार्जारिया। 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारिया बिटिसिनि इएम महरै समायखिराखौ लाबाय। बिटिसि एसेम्ब्लि सावराय जथुम नब्लाङाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया समायखिरा लाहैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारिजों लोगोसे मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारि बिथांमोना। मोनसे दुखुनांथाव जाथाय। तामुलपुराव माइ गायबाय थानाय समाव सारअन्थाइ गावनानै सासे आइजोनि जिउ खहा। दिनै तामुलपुरनि जारगाव बारालाकुसि गामियाव सारअन्थाइ गावना सासे बर' आइजोनि जिउ खहा जायो। जिउ खोमानाय आइजोखौ बरलाकुसि गामिनि थागिबि मिनति ब्रह्म 48 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दिनै फुङाव मिनति ब्रह्मजों लोगोसे माखासे गुबुन आइजोफोरा गाव गावनि फोथाराव माइ आबाद मावनायाव मुखुब दंमोन। बे समावनो हरखाबनो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे सारअन्थाइ गावनानै बारहुंखा फैदोंमोन। सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव मिनति ब्रह्मआ गोब्राबै जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा थाबैनो बिखौ रैखा खालामो आरो देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। नाथाय डक्टरफ्रा बिखौ थैबाय होनना फोसावो। बिथांजों लोगोसे खामानि मावनाय गुबुन आइजोफोराबो गावनि जिउखौ लानानै एसेयावनो बारग'यो होनना मिथि मोनदों। बिटिसिनि इएम बेगम आक्तारा आहमेदा बाक्सा जिल्लानि निमुवा बिसिडिसिनि सिङाव थानाय काटाजार गामियाव सिसि ब्लक लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिसिनि एसअपिडि 2025 आरो 2026 रांखान्थि बोसोरनि 1 कौटिनि बांसिन रांजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। मावफुं सोद्रोमा इएम बेगम आक्तारा आहमेदा। गुवाहाटीनि GMCHआव जोबथा हां बोबाय रज आलीनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय मृदु मुद्राया, जेराव मृदु मुद्राखौ GMCHआव फाहामथाय होबाय थादोंमोन। मख'जाथावदि थांनाय 31 मेयाव रज आली मुंनि सासे लाइमोना माधुर्य बर्मन आरो मृदु मुद्रा मुंनि बिदा बिनानावखौ लामायाव स्कुटिजों फैबाय थानाय समाव गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव जायगायावनो मृदु मुद्रानि बिदा पश्चिम नलबारि आन्चलिक आसुनि लेङाइ नेहाथारि माधुर्य बर्मना थैदोंमोन आरो बेनि उनाव मृदु मुद्रायाबो फाहामथाय लाबाय थानाय समाव GMCHआव जोबथा हां बोयो। धेमाजिनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाया दिनैनिफ्राय जाबाय। गुन गोनां सोलोंथाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै UN एकाडेमि सिमेन्ट चापरि आरो SB बर' गोजौ फरायसालि गंनै फरायसालियाव दिनै 3 जुलाइनिफ्राय 25 जुलाइसिम होनाय जागोन। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि, सिमेन्ट चापरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं बिमल मुसाहारि बिथांमोना आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।